हामबाय मीडिया बंधुरनो दिनै जों रो जागाव प्रेस मिट माखासे बसे मिया 17 तारिख जे नतुन बाजार मालबासाव आईपीएफ तिनि केहा ब्रानि रैली जागाव टिप्रा मथानो ब्लेन खे जे कौ सामो आबनो जों कौमा फिरनाय कारण ब्रान जे सावो जे तैयारी माइरंगो जे नतुन बाजार मालबासाव आईपीएफ तिराव हजार फाया हानि सामो ते हाके जुइनिंग जे 300 फैमिली दिम सावो 1100 बुताल जे जुइनिंग के आमो आं आबनो कौ फिरन जो अमरपुरो आईपीएफ तियो टिप्रा मथानि कोनो दिन थांया थां मासा थांया आबोया किन्तु 100 परिबारनि ऊपर थां हिजे कौ सामो आबो टोटली मिथ्या बरक जे मियानि जे रेलियो जे चंदों माने आबो बरो जागानि बरो फाइ चिन्थानि जत आइ तथ्य दङ ते आइबिरन थानि आबो तथ्य दङ बरो निमाला नम्बर 1 एमपी नगर जोंनि जे एक्स एमएलए सिन्धु बाबुनि जे एरियानि जे आईपीएफ तिसं 5-6 गारि फाइजाक प्लस जे करबुकलाई सिलासरी गुरा काप्पानि फाइजाक ते आयां गन्दासरानि फाइजाक अब हाइके किसिसा बरफ प्राय 700 থেকে 800 जना बरफ खना अबनो बरफ साव सारा त्रिपुराव चुका पेरिनाय जोंबो त्रिपुराव थानो याथै सिबायनाले चुकाइ साव बर सबसे दिमानबा बुबा गानो जे बरफ जे आरो काइसा कौ साव जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड ताबु करि खाइ साव आरे तिनि विधानसभा जे कौ साइतो नाय त्रिपुराव थानि लिडार त्रिपुराव थानि एमएलए माने कौ साइतो मले तिनि 2018 आईपीएफ तिसं 8 जना एमएलए तिनि 2023 दी थाका मासा एमएलए कोनो विधानसभा त्रिपुरालेण्ड कौ दे साबर कोनो साया yang gam ke resai to Tripraland abu baki borok ni santusto nai deba ha borok je ora sao Tripraland jongse ঠিক ডিমান্ড খাইনাই নেতা করিকা আইপিএফ তো বুঝিকা বড় 5 বছর অনেক অরে পরে থাকা কিন্তু বুবা গানা হামে চালাই হ্যাঁ তিনি বড় বা সারা থাকা কে বিজেপি নি অকসিবলাই বড় বা বিজেপি নি কাইসা तामनाय उक्लबत में बरनी बिसिंगमा बैकबोन बीजेपी नि माने बिसिंगमा नि बिक्रिंता बीजेपी नि कौसाव हा थानाय 2023 बो बर अरो जागाव नतुन बाजा मालबा साव बातायो बुसुब गुटमान बा हा आफ्रो ताबो तो सीपीएन हाब थाकाबो अ नेता ताबो तो ओकरिखा आईपीएफ तियो तिनि ओ कयदिन बिसियो बरनो ओ रिकनाय पातला के 50 खान टीवी हाइनो बुइना थाका के जुइनिंग हा तब जतो फेराव फाइदोमला बरनो ता बुबागानो साव खुतुं रिमा बाय रिकनाय रिमा बाय आबो बाय चिनि बुखा सन्तुष्ट या आबो बाय जोंजो साममाय साव तामबागे बुबागानो सुनि बरला अरो जागाव ओगरि तंखा रिकनाय रबागि तंखाला मियानि जे प्रोग्राम बा आरो नगो जेबा बेखे रिकनाय रिनाय खुतुं रिनाय बरनो ताताल साव तुबुय आरो जागाव बेंगाय बरसे ठीक त्रिपुरालेण्ड सामने रबो आ त्रिपुरालेण्ड सामने बरसे सब नेता जो फुनुगला बेंगेलेका और दलिपो ओसिरामपो सौदागरपो पाठानलापो ओ सिनुनिको बुइनो बनबो जतो केकला हिमले हा ओमा हाइदो नेतानि बासन अब हाइदेबा तिनि ओ करबोनि मासा दङ बर बिसिस बो बाइकि बिसिस मा खाबा करबोगो आरिसासे काय आईपीएफ ति हा बन बाइके बिएससी नि बाइचे माने जाका बुझिसि दियारो बीजेपी नि बरक तलाव तङै बीजेपी नि हादुलि चानाय र बीजेपी नि कखानाय र अवश्य त्रिपुरालेण्ड सानबो अब हाय मिथ्या अब हाय जे बरनो ताताल छावै कखनो बरनि अब हामारि मांगला आंबो न कयो आं जरा त्रिपुरालेण्ड सानया आं हामिया हिंगा काहाम किन्तु नरनि अब हाय बासन अब हाय करनो मुथागि त्रिपुरा रायजोआव ताबो मुरै थांगा आगामी 2026 गोमाय थाङानो आईपीएफ गोमाय थाङानो जे ताबुनि मिनिस्टार तुनाय चिनि शुक्ला बाबू आगामी दिन बो आईपीएफ तुमया आबोले कायसा नि दाव आनि सामदे दं आबुन बागे आं आबुन कइनाय हास्ताफन लुकरनो जे नतुन बाजार मालबा साव आईपीएफ तिबांखा हिंजामानि आबुन नरो बिश्वास थाखायदि उरुन मांनि तु माने आबो चिन्थानि प्रमाण दङ अप्रमाण तिसि जों साव जास्ट नतुन बाजार मालबा साव आईपीएफ तिसं साङा थाका के हजार कायसा पसे काइनाया अबनो आनि मेसेज हामबाय